जोंना नै आरो राइडारानो फेन्सि ब्रह्मजों फट' लाजागासिनो दङ लाखांबाय आंबो नोंबो लाखांबावबायसो आं लाथ'ला आं जायखिजाया नायनो दा जोङो नै लोगो मोनदों माखासे बर'नि मुंदांखा एक्ट्रेसफोर लोगोसे नैबे जाबाय सिखावनि लामा ना सिखावनि न' होनदोंमोन बियो बायखोन्दा नेरसोन नैबे जाबाय नै डिमापुरनि बायदि बायखोन्दा नेरसोन आरोना बे बर'फोरनि गुटखा मास्टारा बिराद दुगा नै खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै जोङो दंफैयो नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय BU एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय मोनसे फिल्डआव जादों बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जादों आरोना बे फेस्टिभेलनि मुङानो जाहैबाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेयाव लोगोसे दङ प्रान्जय फंबाय गुटखा मास्टार फंबाय आरो लोगोसे दङ जोंहा बिटिआर इनफ' रैमालु बर' बिथाङा दंफैयो बिथाङाबो दंफैयो दा लोगोसे बेहाय नै माखासे गेटखौ देखायनि गेटनिया बेनिफ्रायनो स्टार्टिं जाबाय आरोना गुटखा मास्टारा जोंना गाइड खालामसिगोन बिथाङानो बेनि लकेल जाहैबाय नालाय जोंना लकेला नैबेसो प्रान्जय बरगयारि बिथाङा जाबाय जेनियानि लोगो कमेडि माने ब्लगाव एसे कमेडि जानांगौ नङा होमबा दा नै जों लागासिनो दं दा नै माखासे पस्टार बेनार दंजोबैहाय नायबानो जाबाय नै गिबिनिफ्रायनो स्टार्टिं आरोना नैबेखै जा नै जिरायसालि आलासिफोर जिरायग्रा आरो नैबेखै जा स्टेजआनो बेनो आरो नै बिलुन दं नै गोजा नायबानो जाबाय बेबायदिनो आरोना ब्लगखौ जों बारा गोबाव खालामा बा गोलाव खालामा बे मोनसे केमेराजों जोङो 3 मानसिया ब्लग खालामनांगौ मानोना जोंना केमेराया गंसेल' जोंना गुटखा मास्टारा एसे माबा ओंखाम उखैनानै बोरलाबायदों जोंलाबायो नै बेयो जाबाय सेकेन्ड गेट नायबानो जाबाय नै आरो नैबेखौ नायबानो जाबाय नै दाउदै बाख्लानि बे गेटआ जाबाय दाउदै बाख्लानि नायबानो जाबाय नै दाउदै बाख्लानि आरो नैबे जाबाय माबानि टार्मकलनि बे बुहुमा टार्मकलनि आरो नैबेखिजाथ' आलासिफोर जिरायग्रा जाहैबाय र' ओमफ्राय नैबेयो माने बेखिजा नै फट' सट' साफायलागासिनो दङ नायबानो जाबाय नै माबायदि सोरगिदिं बेबायदिनो आरोना नैबे जाबाय बिलुन नै जाबाय दाउथु गुफुर गोदान जातनि दाउथु ओंखारदों क'क्राझाराव बेबायदिनो आरोना ओमफ्राय दा नै माखासे नुथायबो एक्सास दङ एक्सास थांसै बे स्टेजाव थांथ'ला जोङो दा गोबां मानसिफ्रानो फट' सट' लागासिनो दङ आरो लोगोसे गुटखा मास्टारा मा बुंनो सानो बेहाय फैनानै माबायदि मोनदों ओरैबायदि मोजां आरो जोङो दायो मा होनो जा सारबो होनजायो माने सिनेमानि गुन्दाबो होनजायो जायबा मा होनो बिबेक टाइटेलखौथ' मिथिला ओमफ्राय बेखौ जों माने आर'नाइ बरायनायदों आरो प्रान्जय आर'नाइ लाबोखादों गांनै माने जों बिबेक दाखौ आर'नाइ बरायखागोन आरो होखारबाबो होखाराबाबो जों माने खारनानै होखारदों आरो थाराव मालिक दङलै ओमफ्राय बिबेकानन्द मा होनदों आर'नाइ बरायगोन आरो आर'नाइ बरायगोन ओमफ्राय प्रान्जयजों बरायगोन ओमफ्राय नैबेखिजा मा जादों बेहाय नैबेखिजा नै माखासे नैबायदि दं आरोना जायखिया नैबे प्रान्जय फंबायमोना बिबेक आनन्द अबरायखौ बरायगोन आर'नाइजों मा होनदों ओमफ्य माबाखौलाय सुनुसुदखौ बराया होमबा मोनबाथ' बरायगोन दिनैथ' फैगोन नैबे जाबाय फेन्सि ब्रह्म एक्ट्रेसा महरगिरि बिथाङा बेनो नायबानो जाबाय नै दसे भिडिअ लानानै नायबानो जाबाय नै फट' लागासिनो दङ फरायसाफोरा फट' लानो जमगासिनो नामा फंबाय जोंना नै आरो राइडारानो फेन्सि ब्रह्मजों फट' लाजागासिनो दङ लाखांबाय आंबो नोंबो लाखांबावबायसो आं लाथ'ला आं जायखिजाया नायनो ओरै फट' भिडिअ देखायनो थांसै नोंसोरो थांसै बायहेराव गेटनि बायहेराव दा लोगो मोनगोन होनबा ओमफ्राय नै जोंहा मेहेर बालन्दा दङ गैला नै गथ' सानै दङ नैबे मेप गोनाङाव बे रिसेपसन खाथियावनो दं नै जोंना गुटखा मास्टारा आब' फेन्सिजों ब्लग खालामगासिनो दङ डेन्जार दुगा नैसो नङा गुटखा मास्टार फेन्सि एक्ट्रेसजों मा लानानै ब्लग लानाय मानसिमोनखौ नै नोंनि फेन
गुटका मास्टर का पेन गुटका मास्टर का पेन मिल गया। वो पेन मिलता ही रहता है, पुलिस की आर्मी की पेन है उसका। गुटका खिलाओ भैया। गुटका खाता है वो, पैकेट लेके ही बांटता है। दांत खराब होता है। मानो भाई फेंसी भिडिअ लानाय मायदि मोनखो? फार्स्ट टाइम ना? फार्स्ट टाइम मोनदों? ओमफ्राय बै नै सिख्लाफ्रा मोसानो नायदों। नायबानो जाबाय नै। नोंना ब्लक खालामनाय मा जाखो? खालामदो। खबरा मोजां ना? दा नै जोंना मेयर आदामोना भिडिअ बानायगासिनो दङ। दा जोङो नै लोगो मोनदों माखासे बर'नि मुंदांखा एक्ट्रेसफोर, लोगोसे नै मा खबर आब'? रायलायगोन दे आब' दे, नाम्बार दंखायोना। मोजां ना आब' खबरा? न'आव थांनानैसो दे। जागोन। खुलुमबाय। निक्सा दं आरो दिप्ति आरो निक्सा दङ, रिंकिया जोंना मा होनो भिडिअ बानायगासिनो दङ। साख्रियाला गोजा। खुलुमबाय खुलुमबाय। बानायगासिनो आं ब्लग। ओमफ्राय आब' मा खबर? मोजां ना खबरा? मोजां औ। मा जायो? आगै जायो ना मा जायो? आं आब'सो जागोन, आं आब'सो जागोन। आगै जाबायना होमबा? औ मोजां मोनबाय लोगो मोननानै। नुनायाव गिदिर जानो हागौ खिन्थु बैसोआ देरसिन जागोन आरो ना। बिदिनो आरो। दे होमबा गोजोननाय थाबाय। एक्ट्रेसखौ मोननायखौ जोङो भिडिअ लागासिनो। मा होनदोंमोन खनसे होनबालाय? एक्ट्रेसखौ मोननायखौ जोङो भिडिअ लालाब्रा। माथो खाला जोंखौ। गोरबो दासो लोगो मोनदों दहाय। उपाय गैया। फरायबाय। बाय ना मालाय माबा दङ, पासबो दंबावलायो। अफिसारसोब्रा अफिसार। दा नैबे प्रग्राम जागासिनो दङ नै। बे जाबाय मोनानि नुथाय। बे बायखोन्दा नेरसोन बा डिमापुराव थानाय बायदि सेम टु सेम बे बानदों। बे न'खौ आं हमना मोनाखै, बे मा न'बा? सोरबाफोर मिथिगौबा कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। बे जाबाय मोनानि नुथाय। बे गोबां लाइटफोर लगायदों, नायबानो जाबाय। सोरगिदिं नै